GKB आसाम नाङैनो जोंनि GKB जे मोनसे साइन्स एकाडेमि बिल्डिं कन्स्ट्राक्शननि मुङाव जोङो दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद लाइमोन आफादनि जेबायदि बिथांखि बे बिथांखि बायदि जों सनितपुर जिल्लानि सिङाव दानानै होजानाय जोंनि लटारि खुंफुं आफादा दिनै रादाय होखानाय बायदियै फैनाय थांनाय समनिफ्राय जेरैबायदि जागायबोदोंमोन दिनै जों बुक खेलाखौ जोङो दिनै होबाय दा बे बुक खेलायाव जोङो मोनब्रै प्राइजखौ फोसावना होनाय दङमोन दा बे मोनब्रै प्राइजनि फोसावनाया दान्दिसेनि उनाव ओंखारबाय थागोन दा बेनिखायनो जोंनि बे दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि जे मोनसे लटारि खुंफुंनो लानाय बियो मोजाङैनो मोजां खुंफुं हरजादों दा बेबायदियै जोङो सेथि बान्थायाव जोङो एक्सेल फोसावदोंमोन बिनि उनाव नैथियाव जोङो गियार साइकेल फोसावदोंमोन आरो थामथियाव जोङो एन्ड्रइड मबाइल आरो बिनिफ्राय ब्रैथि बान्थायाव जोङो 5,000 बान्था फोसावनाय दङमोन बेबायदिनो जेरैबायदि बान्था बे बान्था बायदिनो जोङो जाय बिथांमोननि बिनायसाफोरनि सायाव बियो जाखांबाय जों बेखौ गोसो गोथारैनो जों बे बान्थाखौ गथायगोन बेनिखायनो जाय बिनायसाफ्रा बे बान्थानि सायाव मोनथाय दङ बे मोनथायफ्रा गाव गावनि बुकआव थानाय नम्बरखौ मोजाङै मोजां जाहाथे जोथोनै लाबोनानै जोंनो होफैयो आरो होफैयोब्ला बिथांनि बुकआ जिहेथु रां होनाया मोजाङै मोजां जाफुंबायबा जों बेनो बान्थाखौ मोजां मोजां गथायनाय जागोन आरो बिनि सायाव रांखौ जोङो गले गले गासैबो आसाम नाङैनो बे लटारिया गोसारनानै दङमोन जों गले गले फोसावदोंमोन जे रावबो बेलेन्स थानो मोना आरो बेलेन्स थायोबा जाय बिथांनि सायाव बे रां बेलेन्सा जागोन जों बिथांनो बान्थाखौ गथायनाय जाया होननानै गले गले फोसावबाय थानायबो जाखादों बेनिखायनो जाय बिथांनि सायाव बे लटारिनि बुकनि जे मोनसे नाम्बार बियो नुजादोंबाबो राङाव जुदि बेलेन्स दङबा बियो बान्थाखौ गनायनो नाजावनो मोननाय नङा आरो जों बेखौ खावलायहरबाय दा बे हिसाबैनो सेथि बान्थायाव 2279 बे बान्थाया फैदों आरो नैथि बान्थायाव 0632 बे बान्थाया फैदों आरो थामथि बान्थायाव 6021 बे बान्थाया फैदों आरो ब्रैथि बान्थायाव 0200 बे फैदों आरो साबायखर थाबाय नोंथांमोना जे बे कुपन खेलखौ बुक खेलखौ गेलेनानै थांबाय कुपन खेलखौ माला होनो सानो जोंहा बुकआव फोसावखानाय बायदि दङ जोङो बे बुकनि टाइमखौ जों खुनु सोलाय सोल' खालामा जों आदर्श बायदियै खुंफुंनो थाखाय थांखि लादों बेनिखायनो जों बेखौ फैगौ बैसागुनि सिगां 12 एप्रिल 2024 खालि होनो थाखाय जों थांखि लाखादों बेबायदिनो खेला जानानै थांगोन दिनैनि बे बुक गेलेनायाव जायफोरा बान्थाखौ मोननो हाबाय बिथांमोननो थाखाय बान्थाखौ माला राननो थांखि लादों जोंहा बेखौ फोसावखानाय दङ 15 दिननि गेजेराव जों बेखौ हरनाय जागोन आरो 15 दिननि गेजेराव लांफैयाबा बेयो जों बे बान्थाखौ हरनाय जानाय नङा मोनसे गोजोनथाव फोसावथाय बैसागु फोरबोनि रंजाथाय समावनो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय बावखुंग्रि फोरबोआ लानानै फैदों मोनसे बादायलायनाय 10थि बावखुंग्रि खुंफुं आफादा फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखाय लानानै फैदों एसे राइटिं कम्पिटिशन फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बैसागु रंजाथाय फोरबोआव बावखुंग्रि फोरबोआ टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्शियल इन बड'लेण्ड टपिकखौ लानानै बे एसे राइटिं कम्पिटिशनखौ खुंगोन बे कम्पिटिशनाव जायनो सेथि मासियाव देरहानो हायो बिथाङानो नोगोद 25,000 रां बान्था मोनगोन बेफोरबादिनो नैथि मासियाव जायनो देरहानो हायो बिथाङानो नोगोद 15,000 रां बान्था मोननो हागोन आरो थामथि मासियाव जायनो देरहानो हायो बेनो 10,000 रां बान्था मोनगोन बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा बादायगिरि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय माखासे नेमखान्थिफोरबो होखादों बेफोर नेमखान्थिफोरनि गेजेराव दं सासे फरायसा बादायारिया 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय जानांगोन आरो बे फरायसा बादायारिया बिटिआर ओनसोलनि जाथारनांगोन आरो बादायारिया बैसोनि फोरमान बिलाइ जेरै 10 थाखोआव फरायनाय एडमिट कार्ड एबा आधार कार्डखौ जमा होथारनांगोन फरायसा बादायारिया गावनि जानबुं नाम्बारखौबो होफानांगोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशनाव इंराजि एबा बर' रावजों 800 निफ्राय 1000 सोदोब लिरनांगोन फरायसा आरो फरायसुलि बादायारिफोरनो बेखौबो मिथिहोनाय जायदि फोरमान बिलाइ जमा होनाया फैगौ 10 एप्रिलाव जोबथा जागोन आरो बे एसे राइटिं कम्पिटिशननि फिथाइखौ फैगौ 12 एप्रिलाव फोसावगोन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9678278934 9395532495 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन